नोंथांमोना सुबुंफोरनि हाबानि सोमोन्दै खोनाबोबाय आरो नुबोबाय, नाथाय नोंथांमोनहा जुनारफोरनि हाबा जानाय खोनाफेरबाय एबा नुफेरबाय नामा? जुनारफोरखौबो हाबा होयो होनना नोंथांमोना मिथियो नामा? नोंथांमोना खोनायोब्ला सोमोनांनो हागौ। दरसे गामिनि सुबुंफोरा मानो एम्बुखौ हाबा होदों? नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय बासबारिनि सिङाव थानाय फन्द्रगावनि ब्रह्म मन्दिराव माने एम्बुनि गेजेराव मासे एम्बुखौ हौवा गोदान महरै अनारु मुं होनानै लोगोसे हिन्जाव गोदाननि मुंखौ सनाथि ब्रह्म मुं होनानै जोबोद गाजा गोमजायै हाबा होनायखौ नुनो मोननाय जादों। मानोना बे ओनसोलनि रायजो राजाफोरा अखा हानो रोङैनि एबा जोबोद रानस्राव बोथोरनि थाखाय अखा हागोन होनना फोथायनानै एम्बुखौ हाबा होदों। गोदो गोदायनि आजै आजौमोनहा अखा हायालासे थायोब्ला माने एम्बुखौ हाबा होयोब्ला अखा हायो होनना फोथायोमोन आरो बेफोरबायदि एम्बुनि हाबा होनायखौ जों गोदोनि समफोराव बांसिनै नुनो मोनोमोन। नाथाय आथिखालावबो माखासे गामि ओनसोलनि सुबुंफोरा बे फोथायनायखौ लानानैनो माने एम्बुनि हाबा होनायखौ जों नुनो मोनदों। जोंनि बे आयोजनखौ लानाया जाहैबाय जोंहा माने गिलु बालु माने बे मुलुग संसारा माने बोसोर फ्राय 11-12 मास बोसोरसेयानो जानोसै होनजागौ आरोखि। अखा थोबसे गैया। जों कृषकनि थाखाय दाउसिन दाउला दंफां लाइफां दुनिया हाहाकार जाजोब्बाय, असान्ति जाजोब्बाय। दा दैज्लां बोथोर जाबाय। दा बिनि गेजेराव अखा थोबसेबो गैया हिसाबै दा जोंनि सायाव जोंनि बासबारि एलेखानि रायजो राजाफ्रा जोंखौ एसे बुंबाय थादों आरोखि। बेयाव कमिटिया माब्रै दङ, मोजां दंना गैया होननानै जोंखौ खबरा खबरि खालामनानै नेहाथारि बिथांजों आंजों सावरायलायनायनि गेजेरजों जोङो एबसुनि मावखुलियाव बिथांमोनखौ नेताफोरखौ लानानै गोरों गोराखौ लानानै जों सावरायदों आरोखि दाखालि एसे आगोल। दा बे सावरायनायनि गेजेरजों हयथ' जोङो प्रत्येक गामिनि गावबुरा गोरों गोरा गियानिगिरि बिदिखौ लानानै सावरायनाय जाबाय जे जोङो फैगौ जे 1 सप्ताहनि आगे माने बुद्ध पुर्निमा दङ, राभा सम्प्रदायनिफ्राय शिब मन्दिराव होगोन, ओमफ्राय जोंबो नैबे ब्रह्म मन्दिरावनो बे मोनसे आयोजनखौ खालामगोन जाहैबाय आरोखि। मोननैजों मोनसे ज' रायलायनायनि गेजेरजों। दा बिनिफ्राय मा खालामनांगौ माने गोदो परम्परा जोंबो मिथिलिया। आं बे समाव 12-14 बोसोरल' बैसोमोन आरोखि। बेवहाय एम्बु हाबा होदों होननानै जों मिथिदों। बे समाव जों गुरुत्त गैयामोन। अब्लायबो बेखौ जोङो मिथिदों होननानै खोनादों होननानै दा जोंखौ बे एसे एनै मिथिनायफ्रा जोंनि उपराव बे खामानिखौ मावनांगौ होननानै जोंखौ बिथोन होदों आरोखि। दा बिनि गेजेराव जों रायलायनायनि गेजेरजों जाबायबो मोजाङैनो जानानै नैबे जों दिनै बे आयोजन खालामनाया जोंनि ब्रह्म धर्मजों नियम नितिजों आहुतिखौ होबाय। एम्बु हमनानै माने जोङो मोजाङैनो हाबाखौ होबाय जोंनि ब्रह्म धर्म नियम निति हिसाबै। आरो बिनिफ्राय जोङो राभा सम्प्रदायनिफ्राय शिब मन्दिराव बिथांमोनहा माने बिसोरबो गाव गावनि धोरोमखौ लानानै गोरों गोराफ्रा पुर'हितखौ लानानै बिथांमोनाबो नैबे दा आयोजनखौ खालामनाय जादों आरोखि। मा मा हारिनि सुबुंफ्रा दिनै बे फुजायाव बे जयग' होनाय हाबाफारियाव बाहागो लादों? बेवहायथ' जोंनि बर' आरो राभा मोननै जाथिनि आरोखि। नोंथांमोननि थांखिया मा? बे फुजा नोंथांमोना जयग' होदों बेयाव एम्बुखौ लानानै गुबै थांखिया मा? गुबै थांखिया माने जाहाथे इसोर भगबाना जोंनाव अननानै बोर सारस्रिथों। बेखायनो बिथां बे एम्बुनि हाबा होनाया बिथांमोना जाहाथे बिमा देबि गंगानियाव आर'ज गाबनानै जाहाथे मुलुग संसारनि अखा हायो, सान्ति जायो, जों जाहाथे बयबो मानसि बा जिब जुनार बेफोर जाहाथे थांनानै थायो आरो जोंनि थानांगौ राहा लामा आबाद खिथि मावनांगौ बेफोर जाहाथे जोंनाव बे समायाव जोंहा बेफोरखौ मोनो, बेखौनो जों इसोरनाव आर'ज गाबनानै जों बेनि आयोजनखौ खालामनाय जादों आरोखि। खारन जों बासबारि आन्सलिक कमिटिल' लायाखै, जोंनि गोजौ लेभेलनि नेता कर्मिफोर दङ, डिस्ट्रिक्ट कमिटि परबतजरानिफ्राय। दा बिथांमोनखौ जों निमन्त्रन खालामदों आरोखि। बिथांमोना फैनानै दंफैयो दा जाहाथे जोंखौ लुबैदों। ओमफ्राय जोंनाथ' नैबे मन्दिरा गायसननाया 1980 सन 1980 ओमफ्राय आं 1999निफ्राय आं जरित दङ आरोखि। दा बेखायनो जों बहुद खस्थयै सोलिनानै दङ बिथांजों आंजों। दा जों प्रत्येक फोरबोखौ जोङो
5 बैसाग जोंनि गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि जोनोम सानखौ जों फालिबाय थायो आरोखि जों इसिबां हायाब्लाबो जों रायजो राजानि इसिबां मदद मोनाब्लाबो जों बे दायित्वखौ पालन खालामगासिनो दङ आरोखि आरो बेनिफ्राय जोङो गोदोनिफ्राय जों ओरैनो थायाखै जे जों जागायावनो सासे MLA दंमोन पर्बजरानि MCLA दंमोन बिथांमोनबो जों आवेदन निवेदन खालामनानै जों बिराद मोनसे काकति मिनुखि हिसाबै जों मोनसे एप्लिकेसन लिरनानै होदोंमोन मन्दिरनि उन्नतिनि थाखाय मोनसे खालामना हो होननानै दा ओमफ्राय MCLA-नोबो जों बेखौ बारे बारे होनदोंमोन जागोन होननानै जोंसो जेबो गुरुत्व लायाखै क'क्राझारावबो थांनानै जोङो आगोलनि सरकारनिफ्राय हाग्रामा साननियावबो जों बारे खेबथाम खेबब्रै जों आवेदन निवेदन खालामनाय अनुरद खालामदों जागोन होननानै नेता कर्मिफोर MLA EM फैनानै बिराद आयजन खालामनाय समाव जाक जमगै बिथांमोनहा खोब सभा समिति खुंलायनानै मोजां बुंलांदों बुजायलांदों खिन्थु दिनैसिम जोंनियाव जेबो जोंनि डेभेलपनि थाखाय बिथांमोनहा खुनु गुरुत्व लायाखै आरोखि दा आंनि अनुरद जाबाय जानानै थांबाय आसा खालामो नैबे दानि जोंनि जे गोदान BTR सरकार प्रमद बर' सारा जाहाथे जोंनि ओरैनिफ्राय जाहाथे जों बिथांमोननो अनुरद खालामनायाव नोजोर होनानै मिडियानि गेजेरजों बिथांमोना जाहाथे बेफोरखौ नोजोर होनानै जों जाहाथे बे एफा गिदिर बृहत पर्बजरा जन्मथाय सेबाश्रम ब्रह्म मन्दिर आरो शिब मन्दिर बेखौ जोंनि मोजांनि डेभेलपनि थाखाय बा मोनसे खुलुमनो थाखाय नायथावथाव जुदि मोजां खालामना हरो बेखौनो आङो बिथांमोननिसिम आर'ज गाबनानै आं बेसेनसै मोनसे गोजोनथाव खौरां BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबादि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास सेल्फ डिफेन्स आरो स्पोकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथायखौ लानो हागोन लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 7002 71929 97066808878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन